बाक्सा जिल्ला इंटर क्लाब उसु चेम्पियनशिप जिल्लानि नारायणपुराव 15थि बाक्सा जिल्ला इंटर क्लाब उसु चेम्पियनशिप खुंफुंदों। बाक्सा जिल्लानि नारायणपुर उसु ट्रेनिं आरो कोचिं सेन्टाराव बाक्सा जिल्ला उसु गौथुमनि बानजायनायाव दिनै 15थि बाक्सा जिल्ला इंटर क्लाब उसु चेम्पियनशिप खुंफुंनाय जायो। साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बादायनायनि दिनै नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि समाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो आफादगिरि रैमान बसुमतारी बिथाङा। चेम्पियनशिप बादायनायखौ गोजा फिता हानानै बेखेवनानै होयो सर्व शिक्षा अभियान मिशन मुसलपुरनि जिल्ला प्रग्राम बिबानगिरि महेन्द्र बर' बिथाङा आरो बे चेम्पियनशिपआव जिल्लानि सिंनि गासै सा 60 सेनियर जुनियर हौवासा हिन्जावसा गेलेगिरिफोरा बाहागो लायो। दिनै जोङो बे समावहाय मेडिनि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानदों जे जोङो बाक्सा जिल्ला उसु आफाद हिसाबै साननैनि हाबाफारि लानानै 21 आरो 22 मार्च 2026 इं मायथाइनि बे चेम्पियनशिप गेमखौ जोङो खुंनो लादों। दिनै नैथि सान 22 मार्च बे सानाव जोंना गेलेगिरि बिथांमोना मोननै इभेन्टआव बाहागो लागोन। मोनसेया जाहैबाय थावलु आरो मोनसेया सान्दा। उसु होननानै बुङोब्ला बे सान्दा आरो थावलु मोननैयानो जायो। सान्दाया जाहैबाय मोनसे कम्पिटिशन सानै प्लेयारनि गेजेराव बुलायलायनाय बे मोनसे पइन्ट बेसिसआव जायो आरो थावलुआ जाहैबाय